जों मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो बे 28 सेप्तेम्बर सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो। देग्लाय जों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादजों जथायै दिनै बे बेलासिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायावहा खुंनाय जादों। जों गिबि हाबाफारि बायदियै फिरफिलि बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय लोगोसे बिथांमोननि मुङावहा फांसे फांसेयै बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिखौ लादों। आरो दायो बे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै जों मोनसे थासारि सोमजिनो लागि सोलोंथाइ आरो समाज सांग्रांथिनि सायावहा मोनसे सावरायमेल लानाय जादों। फरायसाफोरखौ लिंदों नामा बे? फरायसाफोरखौबो लिंनाय जादोंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय दा हाइ स्कुलनि परिखा जाबाय जेला हाइ स्कुलनि गथ'फोरखौ मोननाय जायाखै। दा जों गुदि हलबनि आरो गेजेर फरायसालिनि गथ'फोरखौ मोननाय जादों आरो लोगोसे बिगोमा बिथांमोनखौबो लानाय जादों। नोंथांमोनहा मोनसे मिजिं दङ नामा जे दिनैनि गेजेरजों बेबायदि सोलोंथाइ सांग्रांथि मेल लादेरदों, नोंथांमोना बे सोलोंथाइ सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों माबा मोनसे मुलाम्फा जागोन होनना सानदों नामा? जों मुलाम्फा जागोन सानदों, मानोना जों बे मेलनि गेजेरजों जोंनि जा बिगोमा बिथांमोना फैदों बिथांमोनखौ जों सोलोंथाइजों थांना थानाय हिसाबै सोलोंथाइनि गुदि सोलोंथाइ न'आनो जाबाय फरायसालियानो जाबाय न'खरनिफ्रायसो सोलोंनायनि जुरिजेनो। बे हिसाबै गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ बिथिङावहा जौगालांनायावहा न'खरनिफ्राय माने जुरिजेननानै गोजौ थाखोसिम आगबारिलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो। दिनै बे फरायसाफोरनि जे फरायनाय आरो फरायसाफोरनि सोलोंथाइयाव गोजौ थाखो दावखोलांनायनि फारसे गुबुन गुबुन हाबाफारिफोर नोंथांमोना थांखि लानाय जादों नामा? बेबायदि लाखानाय जादों। जों गुदि बर' थुनलाइ आफादनि माबाहा जों जिल्ला आफादा थांनानै एवारनेस प्रग्रामजों फोजाखां हाबाफारि लानानै बे हाबाफोरखौ लानाय जादों आरो। दिनैनि नैबे मोनसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय नोंथांमोनहा बेयाव आलासि महरै सोर सोरखौ हांख्रायनाय जादों आरो बबेनिफ्राय? जों बे बिथिङाव जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना दङ, लोगोसे जों सेन्ट्रेलनि जा दैथायहरजानाय मिरु मावफुं सोद्रोमा फनिधर बसुमतारी सार बिथांखौ लिंहरनाय जादों। जों दिनै जोंनि रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि जि जोहोलावथि दिन्थिनाय बे हाबाफारिया जोंहा दिनै 28 सेप्तेम्बर दिनैनि बे सानावहा बेलासिगुरि गुदि फरायसालियाव जादों। जों बेखौ सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जोहै जों दिनै बेखौ खुंफुंनो हादों। आरो जों मोनसे बाथ्राखौ बेहाय बुंनो नागिरदों जे जोंनि रमान हांखोनि जि सोमावसारनाय, बे रमान हांखोनि सोमावसारनाया जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे माइलस्टोन। बे माइलस्टोननि दारैनो जों दिनै गोबां बर' फिसाफोरा बर' रावजों सोलोंथाइ लानो थाखाय गोसो थुलुंगा मोनदों। बे गोसो थुलुंगानायनि गेजेरजों जों दिनै बेसेबांबा मोनसे गेरेमसा हारि जाफैदों। जोंनि राव थुनलाइ बेफोर गासिबो जौगाखांदों। बेजों लोगोसे जोंनि रावखौ जों मोनसे शेड्युल्ड लेंगुवेज हिसाबैबो जों गनायथि होनो हादों। ओंखायनो जोंनि बे रमान हांखोनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ गारनानै थांबाय, बिथांमोना जोंनि मोनसे इन्सपाइरेसन, जोंनि थुलुंगा, आरो जों अरायबो बिथांमोनखौ गोसोखांबाय थागोन। बिथांमोननि जि मावना गालांनाय जि बोसोन, जि थांखि, जि नोजोर, बेफोर जोंखौ अरायबो हारिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय अरायबो गोसो थुलुंगा होगोन। बेयाव मोनसे बेबायदि हाबाफारिखौ मेहेरगोनाङै फालिगासिनो दङ। दायो नोंथाङा नैबे गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियाव आङो जाय बिथांमोनहा रमान हांखो सोमावसारनानै मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम आङो खर' गंग्लायनाय बावदों। मानो होनबा बिथांमोना हारिनि थाखाय जाबायदि बावसोमलांबाय बेखौ जों जेब्लाबो बावनो हाया। दा जोङो मैयानिफ्राय
गुदि आफाद हिसाबै मैयानिफ्राय जोङो 27 सेप्तेम्बर बेखौ सोरबां बिहुराम बर' बिथांनि जोङो मुंख्लं सानखौ मैया फालिलांबाय। दायो नैबे दिनैनिया जथायै जे 28 सेप्तेम्बर बियो जथायै जोङो सारिखोजिल गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद बेखौ जोङो जथायै दिनै 28 सेप्तेम्बर मुंख्लं सानखौ जोङो फालिबाय। बेवहाय जोङो मोनसे हाबाफारि लाफादों, सोलोंथाइ आरो समाज सांग्रांथि मेल बेखौ जोङो लाफादों। बेवहाय जोङो रायजो राजाफोरखौ खोब मोजाङै बाहागो लानाय जोङो मोननो हादों। दा बेवहाय फरायसाफ्राबो फ्राय बाहागो लादों। एम इ सेक्सननि क्लास 8निफ्राय लानानै LP सेक्सनसिम फरायसाफोरा बाहागो लादों। दा बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों, बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो जाबायदि बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होदों बेनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों। लोगोसे बेवहाय जोङो फरायसाफोरनि मोनसे रोंगौथिखौ जों नुदों। बेवहाय मोसानाय मुसुरनाय बेवहाय गथ'फ्रा बाहागो लादों, बेनिखायनो जोङो गोजोननाय मोनदों आरो।